खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय मोजां मोननाय बयनोबो बावहरबाय। आं बे समावहाय माने गोसोखौहाय जोबोद गोजोननाय मोनदों, गोजोननायजों उसिफावनाय बायदि मोनदों दान्दिसे समनि थाखाय। दा बेनो जाहैबाय नैबे माइक्र'फन आरोना रायजोफोर। बे माइक्र'फनखौ आङो दिनै फाइनालि बेसेबांबा गोबावनिफ्राय साननानै थानाय जे मोनसे सिमां, मोनसे फिसा सिमां, बेखौ आङो जाफुंबाय बा मावफुंनो हाबाय होननानै आं साननानै लादों। मानो होनोब्ला बे माइक्र'फनजों आङो मेथाइ रोजाबनानै नोंथांमोननो एबारावहाय खोनासंहोनो मोनसिगोन। नोंथांमोनाबो आंनि मेथाइ रोजाबनायखौ मोजाङै खोनासंबाय थानो हासिगोन। सिगाङाव माइक्र'फन गैयैनि थाखाय आंनि मेथाइ रोजाबनायफोरखौ बारा मोजां खोनायामोन, आवाजफोरखौ बा सोदोब मख'नायफोरखौ क्लियारलि खोनायामोन। एबारावहाय नोंथांमोना मोजाङै खोनासंनो हासिगोन। दा माने आं बिराद एक्साइटेड जादों आरो बे माइक्र'फनजोंहाय मेथाइ रोजाबनो। माबायदि खोनागोन, एबारावहाय साउन्डआ साबसिन जासिगोन बेबायदि साननानै आंहा मोनसे मिजिं दङ। एबार मोजांसिन मोनसिगोन, रायजोफ्रा खोनासंनो साबसिन मोनसिगोन साननानै आङो गोसोखौहाय जोबोद गोजोननाय मोनदों। दा मोनसे फिसा जिनिसब्लाबो माने मावफुंनो हायोब्ला गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो, नङा होमबा रायजोफोर? थिग बेबायदिनो आंबो गोसोखौ गोजोननाय मोनदों। दा आङो टेस्टिं नायनोसै माबायदि खोनायो, माबायदि साउन्डआ माबायदि बोयो। आं बेखौहाय मा होनो हारम'नियाम दामनानै मेथाइ रोजाबनायनानै ट्राइ खालामसै, नङा होमबा? दा थालजोंहाय मोनसे मेथाइ रोजाबनानै नायनायनि रायजोफोर ट्राइ खालामनि। ओइ बाजै बाजैलै बाजै, बैसागु बोथोरा सफैबोला नोंनि आखाइजों जौ संनायखौ आंनो होग्रोनांगोनलै बाजै अग्रेमै। ओइ बाजै बाजैलै बाजै, बैसागु बोथोरा सफैबोला नोंनि
गुबुननिखौबो ट्राइ खालामबाय, रायज्लायनायबायबो आरो आलापबो ट्राइ खालामबाय, मडार्नखौबो ट्राइ खालामबाय, गासिखौबो ट्राइ खालामखाबाय, गाज्रि दामोन रायजोफोर। माने टेस्टिं नायनो होननानै गासैखौबो ट्राइ खालामनाय जाबाय, भिडिअआ गोलाव जाबाय। बे समावहाय आङो बयखौबो खावलायनो लुगैदों नोंथांमोनखौहाय बेबायदिनो आंखौहाय सापर्ट खालामलांबाय था। नोंथांमोननि सापर्ट खालामनायावनो दिनै आं गोसो गुदुं जानानै बे माइक्र'फनखौबो बिहरबाय। माने नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने मोजां आङो मेथाइ रोजाबनानै खोनासंहोनो होननानै नोंथांमोननो खोनासंहोबाय थानो होननानै आङो दिनै माइक्र'फनखौहाय बिहरनाय जाबाय, एबा साबसिननिफ्राय हामसिन जानायखौनो बुंनांसिगोन। बेखौनो खावलायबावबाय आरोबाव बयखौबो आंखौ सापर्ट खालामबाय थानो थाखाय। नोंथांमोननि मेथाइ रोजाबगिरि जांगिला बसुमतारी। थेंक इउ, गोजोनथोंसै।